बयखौबो आं गोसो गोरबोजों बरायना लाग्रोबाय दिनै आंबो थांनो ओंखारदों होनबाथाय आं दा इन्दि बिलाइ लांनो होननानै फैग्रोदों आरोना लोगोफोर एम्फौ दं नालाय ओमफ्राय इन्दि बिलाइखौ खाखांनानै आङो रायजोफोरजों ओंखारलांगोन आरोना जों जेन बैसागु मोसादोंमोन ना बिनिनो रायजोफ्रा माने ओरैनो दरनैसैबाबो बेदर जानो होननानै दिनै अमा मासे बुथारदों आरोना बेयावनो आंबो थांगोन आरो ओमफ्राय लोगोसे बहुद गोजोनथाव खौरां लोगोफोर जों गामिनि गथ'फोरा बहुद गामिनियानो जेनेबा मेट्रिक आनजाद होनानै मोजां नम्बर मार्क मोननानै उथ्रिनो हादों आरोना होमबाबो जों गामिनिखौ आं दिनै खोन्थागोन आरोना साबेसे गथ'आ फार्स्ट डिभिजन मुं लानानै पास खालामनो हादों बिसोरखौ माने जोंनि पार्टि जानायजों लोगोसे गथ'फोरखौबो मान बावगोन आरोना आर'नाइ बावगोन गथ'फ्रा साबेसे मोजाङै नम्बर मोननानै पास खालामदों आं बेखौ दा खोन्थागोन आरोबाव मोनसे गोजोनथाव खौरां साननो हागौ आंनावबो बेबायदि गिदिर फिसाला दं नामा होननानै लोगोफोर आंनावबो फिसालाया देरबाय साननो हागौना लोगोफोर आंनावबो इमान फिसाला गिदिर दं नामा होननानै आंनि फिसालायाबो मेट्रिक फाइनेल होदोंमोन आरोना देग्लाय आंनि फिसालाया गांथाम लेटार लाखिदों आरोना ओमफ्राय स्टार मोनदों आरो फिसालाया मोजांखौनो माने लाखिना होदों बिमा बिफानि गोजोननाय लाबोदों आरो गावनि गोजोननाय लाबोदों होमबाबो माने जोङो इमान खुसि जायाखै आरोना मानो होनबा जों फिसालाखौ बिदिनो मोजां माबाबाथाय आरो मोजां स्कुलाव हगारनो लुगैयोना बिनि थाखाय माने सिन्था दं आरोना फिसालायाथ' दा जोंखौ गोजोननाय लाबोबाय गावनि बाय गोजोननाय जेनेबा गाव नांगौ बायदि पास खालामनो हाबाय ओमफ्राय दा जोङो माबोरै फोरोंलांनो गथ'खौ अबे कलेजाव होबा मोजां जागोन आरो गथ'नि लाइफखौबो नायनांगोन बिदिनो बायदिसिना साननानै बारा खुसि जायाखै आरोना स्टार मोनबाबो आङो माने सिन्थासो जादों माने फिसालानि थाखाय आं फिसालायाथ' मोजाङानो जोंनि नांगौ बायदिथ' पास खालामना होबाय गावनि नांगौ बायदिनो पास खालामनो हाबाय दा जोङो माने माबायदि फोरोंलांबा फिसालाखौ मोजां खालामलांनो हागोन बिनि थाखायसो आङो सिन्था जादों ओमफ्राय बिनि सायाव आरो मानसि फाइनेल होग्रायाबो न'आव गैबावासो मैयाफोर फिसानि एसे फिसाखौ नुबा खुसि जागौमोन खोमा आरो फिसालायाबो बुहुद खुसि जागौमोन फाइनेल होग्रायाना आलासि जायो नालाय बिमादैजों आलासि जानो थांफानानै फैयाखैनो बियो माने दिनैबो इयो मान बावनायाव थानो मोननाय नंला आरोना लोगोफोर बिखौ नुनाय नंला बायदिसो मोनबाय माने इयो मोनफैखानाय नंला नालाय ओमफ्राय बियो दिनै रायजोफ्राथ' जेनेबा फार्स्ट डिभिजन मोनग्राफोरखौ आर'नाइ बावगोन नालाय बेयावबो बियो थानो मोननाय नंला आरोना लोगोफोर बेखौ नुनाय नंला नोंसोरो दिनैबो मालाबाफोर नायनो लुगैबाथाय कमेन्टआव खोन्थाहर आं फिसालाखौ देखायफिनगोन आरोना थ'दो होमबा आं रायजोफोरजों ओंखारलांसै लोगोफोर जायगायाव मोनफैबाय आरोना आङो बेदराव हायहांबाय हाथिनि बेदरा लांना आइ न'राम बेदर हायनायखौ देखायदों जों गोलोमफुलायनाय मोसानाय अमा बेदर आरो आरोना ना जगेन गोथाव जागोन बायदि नुदोंना नुवाखै देमसि मोसानानै फैसा मोननाया नंगौना दे गोथाव जागोन ओमफ्राय लोगोसे जोंनि बे फार्स्ट डिभिजन मोनग्रा गथ'फोरनो मान बावसिगोन आरो मान मोनो आर'नाइ बावनो नागिरदों गथ'फ्राथ' हिन्जावसाफ्रासो जमा जाजोब्बाय हौवासा माखाया गैबावासो